फादारा जेनेबा जोंखौ बिमा गैयिनिफ्रायनो गाव गुबुन हाबा लायालासेनो जोंखौ जेनेबा नायनानै बिबार आं क्लास 10 मोननाय लोगो लोगोनो फादारा माने रुंसारि जादों आरो अब्लाथ' होनबा आंनि जिउनि लामा हान्थिनायाव माने जोबोद दुखु नांथाव आरो मानोबा क्लास 10 समावथ' जेबोखौनो बुजिया माने बोरै दावगागोन बोरै थांगोन माने बेफोरबायदि अब्ला बै समाव जोंहा फादारनि बिनानाव आनै दङमोन आरो बे आनैयानो माने जोंखौ जोथोन लानानै माने फरिनाय स्कुलाव थांनाय गासैखौबो जोंखौ माने दायथ'खौ बिमानैयानो माने लादो आरो लानानै बिदिनो आंबो मा खालामबाय उन्दैनिफ्रायनो माने आं सानबाय आरो माने जोंहाथ' जेनेबा आइबो गैला आफाबो गैला जोंनि लाइफआथ' बिराद माने दुखुथिया जाबाय अब्ला आंनो मोजां जानांगोन आङो मोजां जायोबासो आं मा खालामनो हागोन आङो जिउनि लामाखौ आं हान्थिनो हागोन बिदि होननानै आं गोबां माने आङो बेलेगखौ बाद दोननानै माने अकल फरिनायखौल' बांसिन गोसो होग्रोयो आरो माने आङो फरिनानै जुदि सासे मोजां मानसि जानो हायोबाथाय आं माने गावनि जिउखौ आङो साक्सेस खालामनो हागोन आरो बिदिनो आं मोजाङै बिदिनो फरिनानै बिदिनो कलेज लाइफआव फरिनानै कलेजाव एडमिसन लाबाय बिबि किसान कलेजाव एडमिसन लाबाय एडमिसन लानानै आं बड'आव एम.आइ.एल आव मेजर लाबाय आरो बिदिनो मेजर लानानै आङो पास जानानै आं मा खालामहैबाय माने गुवाहाटि इउनिभारसिटियाव आङो मास्टार डिग्रिखौ लाबाय आरो मास्टार डिग्रिखौ लानानै बेयाव आरो फार्स्ट क्लास पास जानानै आरोबाव आङो माने नेट स्लेट एग्जाम जाय प्रफेसार जानो गोनांबा नेट स्लेट एग्जामखौ नांगौ ना बेखौ पास जानानै बेयाव आं जिआरएफ मोनबाय ओमफ्राय जिआरएफ मोनोबाथाय जों मा खालामनो हायो एनि इउनिभारसिटियावनो थांनानै जोङो पिएइचडि नि थाखाय एडमिसन एप्लाइ खालामनो हायो एन्ट्रेन्स होआलासिनो आरो ओमफ्राय आरो जों एडमिसन मोनोबा सरकारा जोंनि थाखाय फरायनो फैसा होयो आरो जोंहाथ' न'आव रावबो गैया नालाय आं मा खालामबाय ओरैबायदि आं गावखौनो गाव माने खाफाल गोनां साननानै लाबाय माने आं सानदोंमोन आरो एमए पास जाखांनायनि उनाव आंखौ सोर फरि होबावगोन एसेबां रां खरसा थांबाय दाथ' न'खराव रावबो मानसिबो गैया आरो बेयावनो आङो लाकिलि मा जाबाय जिआरएफ नांबाय जिआरएफ नांनाय लोगो लोगोनो आं मा खालामबाय बड'लेण्ड इउनिभारसिटियाव आङो पिएइचडियाव एडमिसन लाबाय एडमिसन लानानै पुरा माने 5 इयार्स फरायनायनि खरसखौ माने आंनि जि एवार्ड मोननाय बा बे जिआरएफआनो आंखौ फैसा होनानै माने आंनि पुरा पिएइचडिखौ माने कमप्लिट खालामहोदो आरो बेजोंनो आं बिदिनो साक्सेस बिदिनो जानानै फैबाय ओमफ्राय साक्सेस जाना फैना ओमफ्राय बिदिनो बिराद कर'ना भाइरासनि बिराद माने दावराव जादोंमोन ना बै समाव बे कर'ना भाइरासनि दावराव जानाय समाव कलेजफोराबो बन्द जाबाय आरो ओरै आंनि पिएइचडि जोबनायाबो जोब्बाय जोबनाय लोगो लोगोनो दा आरो आंनो थांना थानो थाखाय आरो दावगानो थाखाय फैसा नांबावगोन ना दाथ' बेखिनि फरायनाय खिनिया जोबनाय लोगो लोगोनोथ' फैसाखौ होला ओमफ्राय बेयाव मा जाबाय आङो मोनसे गुवाहाटियाव एनि निउस होनाय आङो निउस चेनेलाव खामानि मावबाय आरो 2020 आव एंकर हिसाबै खामानि मावबाय बेयाव आंनो 10,000 माने बेथन मान्थलि सेलारि होदोंमोन आरो बे 10,000जोंनो आङो खस्थ' मस्थ' खालामनानै सोलिबाय ओमफ्राय सोलिनानै ओमफ्राय बिदिनो जेब्ला कर'ना भाइरासआ जोब्बाय ओमफ्राय जोबनायनि उनाव आङो फैनानै मा खालामबाय जेनेबा बरमा कलेजाव दा जाय आंनि हासबेन्ड जाबाय बिथाङा माने कबिता मेमजों रायज्लायनानै आंखौ माने बरमा कलेजाव माने बिदि होनना बुंनानै माने बरमा कलेजाव थिसन फैबाय ओमफ्राय आरो थिसन फैनानै बिदिनो कलेजाव खामानि मावबाय थानायाव माने गोबां फाइनेन्सियेलि माने खस्थ' जादोंमोन आंहाबो ओमफ्राय जि आंनि 8,000 दरमा मोननायाबो थोआ जादोंमोन आरो बेयाव माने जोबोद खस्थ' जाना समाव जेनेबा जों लोगोखामोन नालाय बियो आंखौ माने हेल्प खालामबाय आरो माने आंनि जिखिनि साख्रि होसोनाय बा इन्टारभिउआव थांनायाव जेसेखिनि खरस नांगौ फैसा नांगौ बेखौ माने बिथाङानो दा जाय आंनि हासबेन्ड बियो हेल्प खालामनानै होनानै बोरैबा लाकिलि बिबि किसान कलेजाव पस्टबो ओंखारबाय पस्ट ओंखारनानै ओमफ्राय आङो सिलेक्टबो जाबाय आरो माने सिलेक्ट जानानै ओमफ्राय बिदिनो आं दा बिबि किसान कलेजावबो लेक्सारार महरै आङो खामानि मावबाय आरो आंनि दावगानायाव आंनि न'खरजों लोगोसे लामा ससेयाव आंखौ लोगो मोननाय जाय आंनि हासबेन्ड बियो आंखौ माने जोबोद हेफाजाब होदो आरो बिनि हेफाजाबजों आंनि न'खरनि हेफाजाबजों दिनै आं माने आंनि सिमांखौ जाफुंहोनो हाबाय आरो आंहा मोनसे सिमां दंबावो दे लेक्सारार जाबाय नालाय बिनि उनाव समाजनि जोंनि थुनलाइनि राव थुनलाइ सिबिनाय बा लेखा लिरनानै मोजां जोंनि गोदोलांनानै थांनाय जोंनि हारिमु कालसारफोरखौ बुरखांना दोननाय बेफोरखौ आं खामानि मावनो आङो नाजागोन आरो हानायखिनिखौ आरो फरायसाफोरखौ मोजां खालामनो नाजानायखौ आं लागोन आरो